गिबियाव आङो नोंथांमोन गासिबो पर्टेल निउसनि निउस सामलायगिरि बिथांमोनखौ आं साबायखर जासिग्रोबाय। दिनै जों बिसनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा जि स्निथि बोसोरसालि थान्दै जखनथाय दा बेखौ जोङो हेलेम दख'रानि सिङाव नैबे मिसिं काटनि होननाय बे मोनसे गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। दिनैनि नैबे हाबाफारिया गिबि सान। दा बे गिबि सानाव जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि बे मावथांखिखौ नोजोर लाखिनानै जोङो बे हाबाफारिखौ लाखिनाय जादों। दा बेयाव जोङो गाहाय आलासि महरै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार बिथांखौ जों मोननो हादोंमोन आरो बेजों लोगोसे जोङो गोबां बे ओनसोलनिफ्रायनो गोबां माने इउनिभारसिटियाव डक्टरेट डिग्रि लानानै पास जानो हानाय माखासे फुंखा सुबुं बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसे गाबोन जोंनि गेवलां मेल दङ। दा बेयाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। दा बेयाव जोङो गोबां बेबायदि गेलेनाय आरो बेजों लोगोसे जों माने थुनलाइयारि बादायलायनाय आरो हारिमुवारि बादायलायनाय बेबायदि जोङो माखासे हाबाफारि लानाय जादों आरो जोंनि हाबाफारिया बेजोंनो माने जानानै थांगोन आरो दा हराव दिनै दा हराव जोङो जोंनि जि बोसोरारि जि सावरायनाय थान्दै माने जथुमा बेयाव हराव जानानै थांगोन। जों नेक्स्ट बोसोराव जोङो जोंनि बर' जाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बायदि मोजां मोजां बिथांखि जोङो थांखि लागोन। बेखिनि दिनैनि समावथ' लाइमोनफोरखौ जोंनि खावलायनाया बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो जों अरायबो जोंनि जि सोलोंथाइनि सायाव बांसिनै जोङो माने खामानि मावदों। मानोना जोंनि एबसुनि थांखिया बेनो, मानोना जों मोनसे हारिया गेरेमसा हारि जानांगौबा बे हारियाव गासिबो जोङो बिथिंनि जौगानाय फैनांगोन आरो दानि जि लाइमोनफोर बे लाइमोन बिथांमोना सोलोंथाइ बिथिङाव मोजाङै फरायनानै साफा साफा जोंनि बर' हारिनि सुबुं सम्पद जानानै ओंखारबोनांगोन। आङो दिनैनि नैबे जथुमानि गेजेरजों बिनिखायनो आङो दानि नैबे समनि जि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ गाज्रि मुवा बेसादखौ जानाय गारनानै बा गाज्रि मोनसे लामायाव थाङाबालानो बेबायदि मोजां सोलोंथाइ लानाय आरो मोजां हारि दानायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो सासे आफादारि बिबानगिरि हिसाबै आङो बेखिनि खोथाखौ खावलायनाय जायो। माखासेयावथ' बेले बेजे जानांगौ बेबायदि जेबो खोथा थानो मोननाङा। मानोना थांनाय जि 23 जानुवारि बेयाव 26 जानुवारियाव 2023 मायथाइनि 26 जानुवारियाव जिहेथु बिथां माने आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मोनसे खोथा बुंदों, जि जायगायाव बर'फ्रा 80% रायजो जानानै दङ बेयाव बे जायगाया माने बिटिआर आव सोसननाय जागोन। दा बेयाव 80% गैयै बा बेबायदि पपुलेसन पेटार्न मिलायै जिथु माखासे बेबायदि गामि दङ, दा बेयाव जेबो सिन्था सिनांगौ गैया। मानोना एकर्डआव दङ। दा बिथांमोननि थाखायबो बिटिआर आव थानो हायैनि थाखाय बा बिथांमोननि थाखायबो बिकेडब्लिउसि जिहेतु बे एकर्डआव दङ। दा बे मोनसे राहायाव थानो हागोन। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव जेनेबा बेबायदि माने सन्देह थालायनाङा होननानै जों सानो। जिहेतु गासिबो सुबिदाफ्रा जि जायगायाव थाया मानो बेखौ मोनगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो दिनै बेयाव रोखा माने दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ गावनि खुगाजों जिथु माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै गालांबाय। बेनिफ्राय आं सानदों रायजो राजाफ्रा आरो बेबायदि जे बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बेबायदि जेबो गोनो गोथो जानांगौ होननानै आङो साना आरो। मानोना बेनिफ्राय क्लियार मोनसे खोथाखौ बुजिनानै लानांगौ होननानै आं सानो।